खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं रमिअ दि सारनि सुजुनाय दोंसे खन्थाइ, बेखौ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय जिनाहारि जानांनाय अन्नाय। फोरमान गैला जेबो आंहा, आं जे नोंखौ मोजां मोनो। मेसेबनाय मेगनावल' नुजाफैयो नोंनि सिमाङा साया माया। अन्नायनि जिनाहारि जानांबाय जानांगौ सिमांफोराबो, नङाब्लालाय मिनिखैरो नुजाफैयोमोन नोंनि सावगारि सोरांनि सिमांफोराव। जानांगौ जिनाहारि जानांनाय सिमांफोरा लाजिना मोखां खेबथेबाय, आरो नङाब्ला साननि सोराङाव गावखौ सिखोमाबाय। फोरमान गैला जेबो आंनाव सिमांनि अनगा नोंखौ मोजां मोननायनि। गुफुर खाखोरनि नोंनि रादाबफोरा मोज्लेद जालांबाय बार अखाजों। नों जानांगौ गोसोआवबो गैला आरो आंखौबो सिनायला निजिरा। नोंनि फोथायखेबस' अन्नायनि बिसनि दैसा बोहैयो गोरबोआव। नोंनि नेवसिनायनि बारहुंखा बारो गोसोआव। आंनि गोथार अन्नायफोरा जिनाहारि जानांबाय नोंनि फान्दायनायनि। होनो हायाखै दिनैसिमबो अन्नाय नोंनो होनाय बायदि रावनोबो। नोंनि मुङा दिनैसिम गोमोराखै आंनि बिखानिफ्राय। नों होलांनाय दाहारनि गिलिर थफ्लाखौ दिनैसिमबो रुजुनो आं हाया हाया। नों गहोलांनाय मोदैखौ दिनैसिमबो जोथोनै दोनो आं मेगननि रुगुङाव। नोंथ' सिनायलिया आं सोर, आरो सिनायनोबो नाजाला। आं दा नों फोरोंनाय लामाजों दावबायो, अन्नायनि फंसे सोदोब मागिनो जेराव मेराव। जिनाहारि जानांनाय आंनि अन्नायखौ लाना। गोजोन्थों।